बावग्रोनाय जाबाय। जोंहा उदालगुरि जिल्ला लाइमोन आफाद लोगोसे जर'खायै माइनाव आफाद बे हाबाफारिखौ जोङो बियाब दावबायनाय हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि नखर मिशन एबा जोंनि मावबिथांखि बे हाबाफारिखौ लानानै जोङो बियाबाव जोङो बे दावबायनाय हाबाफारिखौ लादों। जोङो दिनै फैयै फैयै जोङो बे हाबाफारिखौ जोङो 26 मेनिफ्राय जोङो जागायजेनदोंमोन। दा फैयै फैयै जोंहा दिनै बे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद बियाबाव जोङो बे हाबाफारिखौ खालामफैदों। दा जोङो जोंनि नखर मिशन बा बिथांखियाव जोङो मोनबा जोङो पइन्ट्सफोरखौ सोनानै लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो लाइमोननिफ्राय बिबुंथि लाखिनाय जायो आरो माइनावनिफ्राय बिबुंथि लाखिनाय जायो। दा जोङो बेयाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमखौ जौगानाय बिथिंखौ नोजोर होनानै जोङो बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि बाथौ सिबियारि जों लाइमोन माइनाव आरो गुबै जोङो बाथौ सिबियारिफोरखौ जोङो बे हाबाफारिनि बिथिंजों बे हाबाफारिजों जोङो जौगाहोनाय लाबोनो हागोन नामा, जोङो बेखौ नोजोर होनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो बे मिशनाव जोङो मोनबा पइन्ट्सखौ सोदों। बे पइन्ट्सफोरानो जाबाय जोङो थांखि नोजोर हिसाबै जोङो बे मोनबा पइन्ट्सखौ सोनाय जादों। जोंहा बे 1 नम्बराव दङ धोरोमारि बिथिंखौ जौगाहोनाय आरो जोङो 2 नम्बराव सोनानै लादों गुन गोनां सोलोंथाइ आरो जिउ राहा दानाय आरो 3थियाव रांखान्थि जौगाहोनायजों लोगोसे नखर दानाय आरो 4थियाव दङ समाजारि बेरेखा जौ जुवा ड्राग्स खोमसि फोथायनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरिनिफ्राय गोजानाव थानाय आरो जोबथायाव दङ 5 नम्बराव लाइमोनफोरखौ धोरोमारि गियान लाहोनाय। जों बे मोनबा पइन्ट्सखौ जोङो बे हाबाफारियाव सोनानै लानाय जादों। बे मोनबा पइन्ट्सखौनो जोङो रायजोफोरनि गेजेराव एबा बियाबफोरनि गेजेराव थांनानै जोङो फोरमायहैदों। जोंनि नखर दानायाव जोंनि बे मिशनाव जोङो बे मोनबा पइन्ट्सखौ लानानै जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ जोङो माबायदि जानांगौ जोङो बेखौ लानानै फोरमायहैदों। दा बेयावहाय जोंखौ बियाबफोरा साबायखर होदों, बे हाबाफारि लानायखौ मोजां मोनदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय दा जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमाबो सापर्ट होदों, गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय समफोराव बेबायदि हाबाफारि लायोबासो जोंनि लाइमोन आरो माइनाव आरो जोंनि बाथौ सिबियारिफोरा जौगानायनि लामाथिं फैगोन, जों बेखौ सानदों। आरो बिथांमोनाबो गुबै आफादाबो जोंखौ बोसोन होदों जाहाथे बेबायदि हाबाफारिखौ लायो आरो जोङो मदद होगोन। फैबाय थानाय समफोरावबो बेबायदि हाबाफारिखौ लानानै एबा गुबुन थांखि लानानै हाबाफारिखौ मावलांगोन, बेखौ जोंखौ बोसोन होदों आरो मदद होदों। आङो साबायखर बावदों उदालगुरि जिल्ला गुबै आफादा बे खामानिखौ मावनायाव एबा बे मिशनखौ मावनायाव जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। दा बेयाव जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों आसा फारियो जोङो 100आव एबा जोङो 100 जौखोन्दोआव जोङो 100खौ जोङो बेयाव जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ जोङो फोरमायनो हायाबाबो जोङो जोङो आसा फारिदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों बाथौ सिबियारिफोरा बुजिगोन। 30 जौखोन्दो नङाबा 40 जौखोन्दो जोङो बुजि मोनगोन होनना जों आसा फारिदों। दा फैबाय थानाय समफोराव जोङो बे लाइमोन आरो माइनाव बेबायदिनो हाबाफारिखौ लालांबाय थागोन होननानै बे दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव फोसावदों। नोंथांमोननिसिम दोरोङारि बे रादाब लागिरि नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर बावदों जोंनि खौरांखौ लाफैनायनि थाखाय। जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोंखौ बिथोन होनाय बायदि जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद लाइमोन आफादा जोंहा थांनाय मे दाननि 26 अक्ट'निफ्रायनो जोङो बे बियाब दावबायनाय हाबाफारिखौ जों लादों। बे बियाब दावबायनाय हाबाफारियाव जोङो मोनबा आयदा सोनानै लादों। जोंनि नखर मिशन हिसाबै जों थांखि आरो नोजोर बोनानै 1 नाम्बारावनो धोरोमारि बिथिंखौ जौगाहोनाय, गुन गोनां सोलोंथाइ आरो जिउ राहा दानाय, रांखान्थि जौगाहोनायजों लोगोसे नखर दानाय, समाजारि बेरेखा जौ जुवा ड्राग्स खोमसि फोथायनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरिनिफ्राय गोजानाव थाहोनाय, लाइमोनफोरखौ धोरोमारि गियान लाहोनाय, बे मोनबा आयदाखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो बियाबाव जोङो दावबायबोदों। आरो जों बे दावबायबोनानै
खोब गोजोननाय मोनदों आरो साबायखर बावनांगोन जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बेखिनि बिथोनखौ जोंखौ होनायनि थाखाय आरो जोङो मोनफ्रोमबो बियाबाव थांनानै बे मोनबा आयदानि सायाव जों लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा जोङो आयदाखौ लानानै राननानै सोरबा सासेया मोननै सोरबा सासेया मोनथाम आयदानि सायाव बिबुंथि होबोयो बे बिबुंथि होनायनि गेजेरजों जोङो उननि समावहाय बिथांमोना जोंखौ साबायखर बावहरनायनि गेजेरजों जों मिथिनानै मोनो बे हाबाफारिखौ लानानै जोबोद मोजां जादों आरो जोंनि खाथि खाला थानाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बेसेबां गाज्रि थासारियाव थानाय बे थासारिया जेन गोजोन थासारियाव फैनो हायो बेखौ जों मिजिं खालामनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा गाज्रि मुवा जानाय लोंनाय ड्राग्स बायदि निसा मुवा लानायफोरखौबो जोङो एसे खमायनो हादों आरो जोंनि माइनाव आफादनि गेजेराव माखासे माइनावफोरा गुबुंले थासारिजों थानानै गावनि गोग्गो साननाय हनाय आखल आखुखौ नागारनानै गाज्रि आखल आखु बाहायनानै गावनि फिसाय न'खर गथ' गारनानै जे गोजान न'खराव गुबुननि फिसायफोरजों गुबुन हारिनि जाथिनि हौवाफोरजों खारफालांनाय बेफोरखौ जोङो एसे खमायनाय बेफोरखौ जों नुनो मोनदों आरो जोङो रादाबखौ जों मोनो मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय जोंनो हरो बेबायदि हाबाफारिखौ लानानै खोब गोजोननाय मोनदों आरो खोब मोजां जादों खमायनो हादों होननानैहाय आरो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जोंहा गाननाय जोमनायावबो गोबां गुबुन गुबुन जालांदों जोंनि बिहामजो जोंनि बिखुनजो जोंनि बिमा माहारिफ्रा गुबुन हारिनि ड्रेसखौ गाननानै जोंनि गावनि आंगो धोरोमनि माखासे गाननाय जोमनायखौ बावलांनायफोरखौ जों गोसोखांहोनानै जाहाथे जोंनि दख'नाफोरखौ गानोब्ला जोंनि हारिमुखौ लाखिनायाव माबायदि जानानै थानांगौ बिमा माहारिनि आखल आखुआ माबायदि बर' हारिनि बाथौआरि न'खरनि आइजोफ्रा माबायदि जानांगौ बिनि सायाव जों खोब गुवार गोथौयै माखासे सावरायलायनायनि गेजेरजों बेफोर हाबाफारिखौ जों दैदेनगासिनो दङ आरो उनावबो जोङो गुबुन गुबुन आयदा लानानै दैदेनलांबाय थागोन बेखिनिखौ मिजिं लानानै आं दिनैनि समाव बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों।